हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि SM लार्निं चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। जों दिनै टेन्सनि पार्ट 2 खौ नायगोन। जुदि नोंथांमोना पार्ट 1 खौ नायाखैब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव आं मोनसे लिंक होना दोनदों। बै लिंकआव थांनानै नायब्लानो नोंथांमोना पार्ट 1 खौ नायनो हागोन। जों दिनै पार्ट 2 एबा प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सखौ सोलोंगोन। प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सखौ जों गुवारै सोलोंलांनायनि गेजेरजों बर'निफ्राय इंराजियाव जोङो दानस्लायनो सोलोंगोन। जुदि नोंथांमोना इंराजि रावखौ सोलोंनो गोसो दंब्ला नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप सोलोंलांनो हागोन। फै जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सखौ फारि फारि सोलोंलांदिनि। जों दिनै प्रेजेन्ट टेन्सनि नैथि दालाय प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सखौ सोलोंगोन। नायदो नैबेहाय डिफिनिसनखौ। माबेबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ दानो एबा दायो एबा बुंथिनाय समाव जागासिनो दं होनना फोरमायनो थाखाय प्रेजेन्ट कन्टिनिउअस अर प्रेजेन्ट प्रोग्रेसिव टेन्सखौ बाहायनाय जायो। बे टेन्सखौ नियर फिउचाराव माबा मोनसे खामानि जागोन होनना फोरमायनोबो बाहायनाय जायो। बे डेफिनिसनखौ आं बे इंलिशावबो लिरनानै होदों। जुदि नोंथांमोना नायनोबा पज खालामनानै नायलांदो। फैदो जों दानिया प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सनि मोननैसो एग्जाम्पल खोन्थाना होदिनि। बेहाय नायदो, बासआ जोबथा गोख्रैथिजों खारगासिनो दं एबा बासआ जोबोद गोख्रै खारगासिनो दं होननाय जादों। दा बास इज रानिं एट फुल स्पिड, माने बासआ जोबोद गोख्रैथिजों खारगासिनो दङ। दायो आं नोंसोरनो दोंसे सल' खोन्थागोन। नैबेहाय नियर फिउचार फोरमायनाय जादों। नाउ आई एम गोइंग टू टेल यू ए स्टोरी। हौवासाफोरा फोथाराव क्रिकेट गेलेगासिनो दङ। बयज आर प्लेइंग क्रिकेट इन द फिल्ड नाउ। थारमाने हौवासाफोरनि गेलेनाय खामानिया दायो जागासिनो दङ। ओमफ्राय नैबेहाय सल' खोन्थानो नागिरनाया नियर फिउचार आरो नियर फिउचाराव माबा मोनसे खामानि जागोन होनना खोन्थानाय जादों। आरो नैबेहाय बासआ जोबोद गोख्रैथिजों खारगासिनो दं होननानै फोरमायनाय जादों। थारमाने थाइजानि हाबा मावनाय समफोरा दायो एबा दानो जागासिनो दं होननानै फोरमायनाय जादों। बेबायदि दानो एबा नियर फिउचाराव माबा मोनसे खामानि जागोन एबा जागासिनो दं होनना फोरमायनायानो प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्स। फैदो जों दानिया प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सखौ गुवारै सोलोंलांदिनि। कन्टिनिउअस टेन्स जों मिथिगौदि टेन्सआ गाहाय मोनथाम, पास्ट टेन्स, प्रेजेन्ट टेन्स आरो फिउचार टेन्स। थाइजानि माबा मोनसे हाबा एबा खामानिया दायो एबा दानो एबा बुंथिनाय समाव जागासिनो दं होनना फोरमायनो थाखाय प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्स बाहायनाय जायो एबा बेखौनो एक्शन हेपेनिं नाउ। आरो लोगोसे नियर फिउचार फोरमायनो थाखायबो प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्स बाहायो। दानिया नियर फिउचार माने मा नायलांदो। Something will happen in the near future means that it will happen quite soon. माने थाबैनो, दायो नङा खिन्थु उनाव थाबैनो माबा मोनसे खामानिया थाबैनो जाफुंगोन एबा जागोन होनना फोरमायनायानो नियर फिउचार। फै जों दानिया एग्जाम्पलनि गेजेरजों प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सखौ सोलोंलांदिनि। जों गिबियाव नायदिनि एक्शन हेपेनिं नाउ। एग्जाम्पलखौ नायलांदो। बासआ जोबथा गोख्रैथिजों खारगासिनो दङ। दा बास इज रानिं एट फुल स्पिड। माने बेहाय बासनि खारनाय खामानिया दायो जागासिनो दङ, एक्शन हेपेनिं नाउ। आरो लोगोसे मोनसे एग्जाम्पल नायबावदो, हौवासाफोरा क्रिकेट गेलेगासिनो दं। बयज आर प्लेइंग क्रिकेट इन द फिल्ड नाउ। थारमाने बे मोननै सेन्टेन्सआव थाइजानि खामानिया दानो एबा बुंथिनाय समाव सोलिगासिनो दं होनना फोरमायनाय जादों। बेखौनो एक्शन हेपेनिं नाउ। दा नायदो नियर फिउचार। दायो आं नोंसोरनो दोंसे सल' खोन्थागोन। बेहाय सल'खौ खोन्थाथ'वाखै खिन्थु थाबैनो दानो खोन्थासिगोन। बेनिखायनो बेखौनो नियर फिउचार। नाउ आई एम गोइंग टू टेल यू ए स्टोरी। आरो मोनसे एग्जाम्पल लाबावदिनि। बियो फरायसालि गखांनायनि उनाव गावनि लोगोखौ लोगो हमगोन। थारमाने बेवहायबो लोगो हमनाय खामानि जाथ'वाखै खिन्थु जोबोद थाबैनो लोगो हमनाय खामानिया जागोन। बेबायदिखौनो नियर फिउचार। बेखौ इंराजियाव बुंगोन शी इज मिटिं हार फ्रेन्ड आफ्टार स्कुल। एबा बेखौ बिदि शी इज गोइंग टू मीट हार फ्रेन्ड आफ्टार स्कुल। माने बियो फरायसालि गखांनायनि उनाव गावनि लोगोखौ लोगो हमगोन। प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्स बिनि दाथाया जाबाय साबजेक्ट आरो साबजेक्टखौ लानानै एम, इज, आर प्लास भार्ब प्लास आइएनजि प्लास अबजेक्ट। बेहाय एम, इज, आर बेखौ अक्सिलारि भार्ब होननानै बुङो। अक्सिलारि भार्बफोरा जाहैबाय एम, इज, आर, हेज, हेभ, वाज, वेर, हेड। बेबायदि प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सआवहाय एम, इज, आर साबजेक्टखौ लानानै बे मोनथाम अक्सिलारि भार्बखौ बाहायनाय जायो।
I साबजेक्टजों लोगोसे M जागोन जुदि साबजेक्टआ I जायो होमबा बेजों लोगोसे M जुदि साबजेक्टआ सिंगुलार नाम्बार जायो होमब्ला साबजेक्टनि उनाव is जागोन सिंगुलार नाम्बार साबजेक्टफोरा जेरै she, he, it, Rita, Gita, Dasan बायदि बायदि प्लुरेल नाम्बार साबजेक्टफोरजों R जागोन जुदि साबजेक्टआ प्लुरेल नाम्बार जायो होमब्ला R जागोन जेरै they, we, boys, girls बेबायदि बांसानद्राय एबा प्लुरेल नाम्बारजों R जागोन जों मोननैसो एग्जाम्पलनि गेजेरजों बुजिलांदिनि जों दानिया प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव बर'निफ्राय इंराजियाव सोलायनाय सोलोंदिनि बे टेन्सआव नांगौ सेथियाव साबजेक्ट आरो साबजेक्टखौ लानानै M नङाबा is नङाबा R प्लास verb प्लास ing प्लास object जों दायो एक्शन हेपेनिं नाउ एबा थाइजानि हाबा एबा खामानिया दायो एबा बुंथिनाय समाव जाबाय थानायखौ नागिरगोन नैबे सार्टखौबो नायदो साबजेक्ट ओमफ्राय बेहाय दङ टु बी अर अक्सिलारि भार्ब साबजेक्टआ I जायोब्ला बेजों लोगोसे M जुदि साबजेक्टआ he, she, it एबा सिंगुलार नाम्बार जायोबा is आरो जुदि साबजेक्टआ you, we, they प्लुरेल नाम्बार जायोब्ला R जागोन फैदो मोननैसो बिदिन्थि लादिनि नैबेहाय नायदो हौवासाफोरा दायो फोथाराव क्रिकेट गेलेगासिनो दङ बेवहाय क्रिकेट गेलेनाय खामानिया दायो एबा दानो एबा बुंथिनाय समाव जागासिनो दं होनना फोरमायनाय जादों होमबा बेयो जाहैगोन प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय जोंनो सेथियाव नांगौ साबजेक्टआ हौवासाफोरखौ होनो बयस जिहेतु बयस बियो बांसानद्राय एबा प्लुरेल नाम्बार बेनिखायनो बेजों लोगोसे जागोन R बिनि उनाव नांगौ भार्बआ जाहैबाय गेलेनायखौ होनो प्ले भार्बजों लोगोसे ing ओंखायनो ing दाजाबनानै प्लेइं बिनि उनाव अबजेक्ट बेहाय गेलेजाग्राया जाहैबाय क्रिकेट ओंखायनो क्रिकेट फोथाराव बेखौ होनो इन द फिल्ड दायोखौ होनो नाउ स' boys are playing cricket in the field now फैदो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि आं नोंखौ नेगासिनो दङ थारमाने नेनाय खामानिया एबा नेनाय हाबाया दायो जागासिनो दङ ओंखायनो बेयो जाहैबाय प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स बेखौ जोङो इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्टखौ नायदो आं दङ आंखौनो I जों लोगोसे जायो M बिनि उनाव नांगौ भार्बआ जाहैबाय नेनायखौ होनो wait बेजों लोगोसे ing भार्बजों लोगोसे ing लगायदो वेटजों लोगोसे वेटिं प्लास बिनि उनावहाय नांगौ वेटिंजों लोगोसे फर प्रिप'जिसन फैयो बेनिखायनो वेटिं फर ओमफ्राय नोंखौ अबजेक्ट बियो you I am waiting for you आं नोंखौ नेगासिनो दङ फैदो आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि बियो टिभिआव क्रिकेट नायगासिनो दङ बेहाय क्रिकेट नायनाय खामानिया एबा थाइजानि खामानिया दायो जागासिनो दङ एबा बुंथिनाय समाव जागासिनो दङ बेनिखायनो बियो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्टआ बियोखौ होनो he बिनि उनावहाय heआ सिंगुलार नाम्बार बेनिखायनो बेजों लोगोसे is he is बिनि उनाव भार्बआ जाहैबाय नायनायखौ होनो watch बिनि उनावहाय थाइजाजों लोगोसे एबा भार्बजों लोगोसे ing लगायनानै watching बिनि उनावहाय अबजेक्ट नांगौ अबजेक्टआ जाहैबाय क्रिकेट बिनि उनावहाय टिभिखौ होनो on television स' he is watching cricket on television बियो टिभिआव क्रिकेट नायगासिनो दङ जों दानिया प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव नियार फिउचार एबा जायनि खामानिया जाथ'वाखै खिन्थु बावैनो जागोन बिनि एग्जाम्पल मोननैसो लादिनि एग्जाम्पल जाहैबाय जों गाबोन माजुलियाव थांगोन बेहाय माजुलियाव थांनाय हाबाया जाथ'वाखै खिन्थु बावैनो जासिगोन बेबायदि सेन्टेन्सखौबो इंराजियाव प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सजोंनो फोरमायनो हायो सेथियाव नांगौ जों माने साबजेक्टआ जों we बिनि उनावहाय जिहेतु weआ बांसानद्राय एबा प्लुरेल नाम्बार बेनिखायनो बेजों लोगोसे R बिनि उनाव भार्ब नांगौ भार्बआ थांनायखौ होनो go भार्बजों लोगोसे ing going बिनि उनावहाय बेहाय अबजेक्ट गैया बे सेन्टेन्सआव माजुलियाव होनगोन टु माजुलि गाबोनखौ होनगोन tomorrow स' we are going to माजुलि tomorrow जों गाबोन माजुलियाव थांगोन बे मोनसे एग्जाम्पल लाबावदिनि आं गाबोन नोंखौ फरायसालि गखांनायनि उनाव लोगो हमगासिनो दं एबा लोगो हमगोन मोननैबो सेन्टेन्स एखेयानो दा बेहायबो लोगो हमनाय एबा थाइजानि खामानिया जाथ'वाखै बे बावैनो जासिगोन बेबायदि सेन्टेन्सखौ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सजों फोरमायनाय जायो बेखौ इंराजियाव होनगोन I am going to meet you tomorrow after school एबा I am meeting you tomorrow after school एबा I will see you tomorrow after school
हेलौ लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो बे घन्टानि दाबखौ बुनानै होदो। फै जों प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि मोननैसो एग्जाम्पल लालांबावदिनि। फै जों दानिया प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि मोननैसो बिदिन्थि लाबोदिनि। नैबेखौ नायदो, आं APSC नि थाखाय थियारि खालामगासिनो दङ। बेखौ इंराजियाव होनगोन I am preparing for APSC। दसे नेथ' आं ओंखाम जागासिनो दङ। बेखौ इंराजियाव होनगोन Wait a bit, I am taking rice। बियो गावनि बसनो मोनसे इमेल लिरदों। बेखौ इंराजियाव होनगोन She is writing an email to her boss। हौवासाफोरा फरायसालि गखांनायनि उनाव जोलुर गेलेदों। बेखौ इंराजियाव होनगोन The boys are playing football after school। फै जों दानिया प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंदिनि। नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो थाखाय प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव नांगौ सेथियाव साबजेक्ट एम इज आर अक्सिलारि भार्ब आरो थामथि जायगायाव नट, बिनि उनाव भार्ब प्लास ING प्लास अबजेक्ट। फै जों मोननैसो एग्जाम्पलनि गेजेरजों बुजिलांदिनि। एफार्मेटिभ सेन्टेन्स बयज आर प्लेयिं क्रिकेट इन द फिल्ड। हौवासाफोरा फोथाराव क्रिकेट गेलेगासिनो दङ। बेखौ जोङो नेगेटिभ खालामनांगौ। होमबा नेगेटिभा जागोन बयज आर नट। सेथियाव साबजेक्ट, नैथियाव अक्सिलारि भार्ब आरो थामथियाव नट, बिनि उनावहाय प्लेयिं क्रिकेट इन द फिल्ड। बे जाहैबाय नेगेटिभ, माने हौवासाफ्रा फोथाराव क्रिकेट गेलेबाय थायाखै। आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल एफार्मेटिभ नाउ आई एम गोइं टु टेल इउ ए स्ट'री। दायो आं नोंसोरनो एबा नोंनो दोंसे सल' खोन्थानो नागिरदों। बेखौ जोङो नेगेटिभ सेन्टेन्स खालामनांगौ। नेगेटिभ सेन्टेन्सआव थागोन नाउ, आइआ जाहैबाय साबजेक्ट, नैथियाव एम आरो थामथि जायगायाव नट। आई एम नट गोइं टु टेल इउ ए स्ट'री। आं नोंनो दोंसे सल' खोन्थानो नागिराखै। फै जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो मोननैसो बिदिन्थि लाबोदिनि। बे दं द बयज आर प्लेयिं फुटबल आफ्टार स्कुल। माने हौवासाफ्रा फरायसालि गखांनायनि उनाव फुटबल गेलेगासिनो दङ। बेखौ नेगेटिभ जागोन द बयज आर नट प्लेयिं फुटबल आफ्टार स्कुल। माने हौवासाफ्रा फरायसालि गखांनायनि उनाव फुटबल गेलेबाय थायाखै। आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबोदिनि शी इज क्राइं। बियो गाबगासिनो दङ। बेखौ जों नेगेटिभ सेन्टेन्स खालामनांगौ शी इज नट क्राइं। बियो गाबाखै। I am talking to my friend। आं आंनि लोगोजों रायलायगासिनो दङ। नेगेटिभ सेन्टेन्सआ जागोन I am not talking to my friend। आं आंनि लोगोफोरजों रायलायाखै। बेखौ नायबावदो The babies are sleeping in their crib। बिनि नेगेटिभआ जागोन The babies are not sleeping in their crib। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसेम्बलारनि चेनेलाव फिन खेबसे बरायबाय। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो जोंनि थाखाय जोबोद बेसेन गोसा। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक आरो शेयार खालामदो, लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो जाहाथे आंनि भिडिअनि खौरांखौ मोनबाय थानो हायो बेनि थाखाय नैबे घन्टाखौबो बुनानै होदो। एसेनोसै।